गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनिफ्राय गासै बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमनाय बावहरबाय। लोगोसे बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनिफ्राय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। दा दिनै बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादा मोनसे गोनां खोथा शेयार खालामनो सानदों रायजो राजाफोरनि गेजेराव। दिनै जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादा माने खुंफुङै खुंनानै टार्म्स एंड कंडीशन बादियै 2 बोसोर कमप्लीट जाबायमोन। दा जोंहा 2 बोसोर कमप्लीट जाखांनायनि उनाव जोंना मोनसे बडी फॉर्मेशन जायो। दा दिनै जोङो टार्म्स एंड कंडीशन बादियै 2 बोसोर कमप्लीट जानाय लोगो लोगो जोङो दिनै बडी फॉर्मेशनखौ लाबाय एबा जोङो गोदान बिबानगिरिफोरखौ जोङो दिनै गायसननानै फिन लाफिनबाय। आरो जोङो दिनैहाय रायजो राजाफोरनि मददजों माने जोंनिनो BBW आफादनि गासै माने दा बे सारियाव जेसेबांखिनि नुदों बिथांमोनखौ जोङो गोदान बिबान एबा गोदान बडिनि मावथियारि हिसाबै जोङो सायख'नानै लाबाय। दा रायजोफोर आंनो बुंनानै लानाय जायो माने दा आङो गिबियावनो सिनायथि हरनो सानदों जोंहा बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनि गाहाय आफादगिरि हिसाबै प्रेमजित औवारी बिथांखौनो कन्टिनिउ हिसाबै सायख'नाय जाबाय। दा आंनो सिनायथि होनसै रायजोफोर। खुलुमबाय रायजोफोर। आङो माने फिन खेबसे बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै कन्टिनिउलि गोदानै दाजाबफिननाय आङो गाहाय नेहाथारि हिसाबै थाफिननाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोंहा बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै बिथांखौबो कन्टिनिउ हिसाबै बिथांखौबो सायख'फिननाय जाबाय। बिथांनि मुङा जगेन मुसाहारि। दा जोंहा बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादावहाय सिगां समफोराव नैबे लास्ट 2 इयार्सआवहाय माने जोंहा एसिस्टेन्ट सेक्रेटारि गैयामोन। दा बेनि थाखाय जोङो एसिस्टेन्ट सेक्रेटारि हिसाबै सन्जय बरगयारी बिथांखौ जोङो सायख'नानै लाबाय। बिथाङानो दा बेजों लोगोसे जोंहा एडभाइजार हिसाबै जोङो दिनै गायसननानै लादों। दा बिथांनि मुङा जाहैबाय सुनील बसुमतारी। बिथांखौ जोङो एडभाइजाराव लांबाय। दा बिथाङा जोंनिनो गाहाय एडभाइजार जाहैबाय। दा माखासे बिथांमोननि सिनायथिखौ आङो होस्लाबनो हालिया रायजोफोर। दा नोंथांमोनहा नुबाय जोङो अब्लाबो बिथांमोननि मुंफोरखौ ससियेल मिडियानि थ्रुयैहाय रायजो राजाफोरनि गेजेरावहाय शेयार खालामगोन। दा गासैबो रायजो राजाफोरा दिनै नोंथांमोनहा फिन खेबसे बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनि मददनि गोनांथि जायोब्ला जोंनि गासै बेहाय जेसेबांखिनि सारियाव दं बिथांमोननिफ्राय मददखौ बिहरनो हागोन। आं बेखौ क्लियार होखाबाय रायजो राजाफोरनिसिम। आरो बेजोंनो लोगोसे बे बेंगलर बड' वेलफेयार एसोसिएशन आफादनि सुंद' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर। गोजोन्थों। थेंक इउ। जाबाय दे।